हरुनिकाटा सान्थिपुर सम'बाय समितिनि बिसायख'थिनि फिथाइया फोसावजाबाय। बे बिसायख'थियाव मोननै हानजाया मैखोमै बाहागो लादोंमोन। इउपिपिएलजों मदद होजानाय बिजाथिफोरा गासै सा 9 जन देरहासार जानो हादों। बिपिएफजों मदद होजानाय बिजाथिफोरा गासै सा 6 जन देरहासार जानो हादों। नाथाय फिथाइ महरै इउपिपिएल हानजानि बिजाथिफोरा 9 था मासि लानानै देरहानो हाबाय आरो गुबुन मोनसे हानजाया 6 था मासि लानानै जेनबाय। फारनैथिंबो गावबा गावनि मोनथायबखौ फोरमायथिदों। मोनालायबाय रिजाल्टआ बेनिफ्राय मैया जा 30 तारिखमोन मैया दुर्भाग्य लिडिस खथाखौ लानानै खोब गोबाव सम सानलायनाय जाबाय। दा लिडिस खथा मैया डिक्लेयार खालामबाय। ओरैनो सानैमोन लिडिस खथा हिसाबै बिसिनि सानै जोंनि सानै दा बेवहाय बिसिनि सासे जोंनि सासेल' देरहाबाय। ओमफ्राय मैयानि दिनाव खोब माने मोनाद्रायनाय 1 थासिम जालायदों। बेखौ लानानै जोङो जेन्स खथाखौ साननो हायाखिसै एसे दोनथ'नांबाय। दा दिनै सानफुं जानानै जोङो जेननायखौनो लानांगौ जाबाय। जों साथामाव जेनबाय बिथांमोना देरहाबाय 9 जन। होमब्लाबो आं मैया मोनसे खोथा बुंथिनानै दोनखादों जे मोनसे फुटबल फिल्डआव मोननै टिम नामायो जेननाय देरहानो थाखाय नंगौना नङा? जोङो बुंनानै लानांगोन किपारा एसे हमनो रोङामोन जोंना हमस्लिंबाय आरो बिसोर गथामखौ सोनो हाबाय। जोङो जेननाय हिसाबै गनायनानै लाबाय। दुखु मोनबाय नामा आदामोना? दुखुआथ' मा आं मैयानो बुंखादोंना जोंहा दुखु गैया। थारमाने ओरैबायदि जों सलिड मोनदों जे जोङो अपोजिसन जानानै गेलेनानैबो माने जों 6 जनखौ देरहाहोनो हाबाय। आरो दिनैनि नुथायाव जिखिनि बिथांमोननि जि माबाखौ जों नुदों चेयारमेन जानो हाथावथाव चेयारमेनफोर लानानै सामलायनांगौ बिसोरखौ जों एकदमबारे नुहुराखै। दा अत' गिदिर मोनसे अल आसामाव एवारनेस मोननाय मोनसे सान्थिपुर सम'बाय समिति बेखौ जुदि लेट खालामनांगौबा सामलायनांगौबा माने उन्दै बैसोनो हानाय नङा आरो साननो हनो गोरों सिगांनि एसे एक्सपिरियेन्स हल्डारफोरजों एसे टाच जानानै सामलायनांगोन। आरो बेखौ आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट जे खुनु पार्टि हिसाबै बेखौ लांनो नाङा। जनसाधारन पाब्लिकजों शेयार हल्डारजों मोनसे सम'बाय समिति दाजानाय बयखौबो माइगाब जुजाय जाथि पार्टि मोनसे फाराग लालायालाबासिनो सामलायलांनांगौ बिथांमोनहा। आरो जोंनि जिखिनि देरहानाय खोब जों आसा खालामदों जोंनि शेयार हल्डार बिथांमोनहा खोब एक्सपिरियेन्स हल्डार आरो आं मिथिनायाव आगोलनि जोंहा एक्स चेयारमेन महेन्द्र नार्जारि सारा देरहालांदों। हयथ' बिथांमोननि सहायजों हयथ' बिथांमोना सोंलायनायनि गेजेरजों मोजां मोजां सालायलांगोन आं बेखौ आसा खालामदों। रिजाल्ट फोसावनाय आरो भट साननायनि सायाव माबा मोनसे सन्देहफोर दंमोन नामा? जोंहा बिदि गैया एकदमबारे जों जेब्ला समनिफ्राय सानजेनदों खोब मोजाङै गनायनानै लादों आरो दिनै इन्डिं प्रसेसआव फैबाय बेबो एकदमबारे गुड। जोंहा बहाय अबेबा गारखोमादों सोरबा रेडिखौ बारा खालामखोमादों जोंहा बेहाय जेबो दाउट गैया आरो बुंनायबो नङा। बेखिनि माबायदि मावलांजानो लुबैदों दहाय एसे बुंखाबाय। दहाय माने खोब गोरोबलायना मावनांगोन। खारन आं दहाय एसे बुंदों जे जुनियरफोर जायफोर देरहादों जोंना देरहानायफ्रा जाहैबाय सिनियरफोर मोननैनि गेजेरजों माने गोरोबलायना मावोब्लानो बेवहाय माने खोब जौगालांगोन। आरो जेखिनि फैबाय थानाय जा चेयारमेन दाखांनायनि उनाव मोननैबो ज'जों दिनै सरकार दालायाबाबो अपोजिसन पार्टिजों रायज्लायलायनानै साबसिनै डेभेलप खालामनो हायो आं बेखौनो आसा खालामो। नैबे सम'बाय समिति नोंसिनि बिसायख'थिनि साननायाव गोबां टाइम लादों। उननि समाव बिसायख'थि जाबावबा एसे थाब रिजाल्ट मोननायनि मोनसे मा दङ उफायफोर दं होननानै सानो नामा नोंथांमोना? दा बेखौ आं ओरैबायदि दुखु मोनदों खुब गोबाव जाबाय हमनानै ला माने ओइबा नैबे सरकार दाखांनायनि बे जोंहा चेयारमेन सायख'खांनायनि उनावनो माने 50 इयार्स जानो थांगासिनो जाखाबायबो अलरेडि खालि गल्डेन जुबलिनि थाखाय मोनसे कमिटि दानानै गल्डेन जुबलि खुंगोन। बेनिफ्रायनो माने जोङो नेक्स्टआव जिखिनि नोंथांमोन सोंनाय बायदि बिराद हाराहास्ति मोनबाय पाब्लिकआ आं नुफेराखैमोन। हयथ' नेक्स्टआव जायहा शेयार हल्डार बिथांमोन दिनै बिथांमोननो जिखिनि जाहोनांगौमोन लोंहोनांगौमोन हायाखिसै खोब दुखु गोनां जादों। दा नेक्स्टआव आं ओरैबायदि सानदों बेबायदि माने शेयार हल्डारफ्रा भट होनायाव बाहागो लानाय नङा नामा बेखौ आं सानदों। ओंखायनो नेक्स्टआव जुदि जाबाय बायोब्ला खम समावनो साननो हागोन बा खम शेयार हल्डारफोरजों इलेक्सन गेलेनांगोन आं बेखौ नुहुरदों। भट होगिरिफोरखौ मा धन्यबाद हरनो सानो? आंनिफ्राय बिराद मोजां धन्यबाद होगोन। खारन जोंनि गेजेराव बेबायदि इलेक्सनफ्रा जाफेराखै नुफेराखै। जों दिनै आदा बैसो जालायलांबाय बिसिमाव जों बेबायदि इलेक्सन नुफेराखै आरो होनोबो मोनफेराखै। दिनै बयबो आसरित मोनदों
आयु मा 14 बार गाहाम थुलायनाया मा इलेक्सन बेलाय सिमाङावबो नुवाखै बोरै मोखाङाव फैबाय बोरै जाखो आरो सबियाबो ओरैबायदि बिथांमोना एगेन्स्ट दंना फिथाइ सामथाइ जाबाय जोंना जाहैबाय ना नङा होमबा नानि गेजेराव 14था थुनांगौ आरो बिथांमोनाबो अपोजिसना फिथाइयाव 14था दा ओरैबायदि जों रेजेक्ट थांनायखौ नुदों मिनिथावथाव आरो सोरबाया अननाय माने दं खोमा माने मा होनो बेखौ अनसुलाफोर नङा होमबा जों बुंनांगोन दा बेवहाय मा जाहैबाय नायाव थुयै बबेबा खान्थाल फिथाइयावबो थब होयो बेथ' केन्सेल थांबाय नङा होमबा बिथांमोनहाबो फिथाइयाव थुयै बबेबा ना बामियाव थब होयो दा बेफोरखौ नायोबा पाब्लिकनि जे इलेक्सन होनाय बिराद आसरित आं धन्यबाद होगोन नेक्स्टआव जाहाथे बिथांमोनहा फैबाय थानाय आफ्टार 5 years इलेक्सन जाबावनो थांगासिनो दं सेम जे जोंहा MP इलेक्सन MLA इलेक्सन काउन्सिल इलेक्सन जायो बेबायदिनो 5 years आफ्टार 5 years जाबाय थायो आरो बोसोरबानि उनाव जाबाय थायो दा बैफोर फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोननि जिखिनि शेयार हल्डारफोरनि भट थुनाय माने जा जिखिनि थुदों बेबायदि केन्सेल जानाय नङा बेखौ आं आसा खालामो नोंथांमोना सानो नामा बिसायख'थिनि सिगाङाव खामानि देरहानो थाखाय खामानि मावनाया नोंथांमोननिया बारा मोजां जायाखै होनना सानो नामा नोंथांमोना न' बियो बिसायख'थिजों लोब्बा गैया जों बुंबाय थादों जे BP पार्टि हिसाबै सापर्ट होनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जे 15 बोसोर दिनै बे समबाय समथियावथ' डेभेलप जादों गुबुन समबाय समथियाथ' बायफ्लेलांजोबदों नंगौना नङा बै भटार्सफोर लाबोनायनि जेनेबा बेनो बेखौनो आं बुंनो सानदों जे माने जोंनि समबाय समथिया सेल हल्डारफोरजों दाजानाय हिसाबै मोजाङै सामलायलांनो हाथों जोंनि जिखिनि थाखानाय माने मा होनो समबाय समथिनि जे एक्जिस्टिं चेयारमेन बिथांमोनहानो सामलायबाय थानो हाथों बे उद्देश्यसो जोङो पार्टि हिसाबै बाहागो लादों खिन्थु नेक्स्ट फैबाय थानाय MP बा MCLA बा MLA खौ जोङो सोनाराखै आरो बिथांमोनहा सोनारदों जानो हागौ MP इलेक्सन बा MCLA इलेक्सना समबाय समथिनि इलेक्सन बिराद पार्थक्य नङा होमबा रायज्लायनाय होन माबा मोनसे साननाय होन बिराद पार्थक्य ओंखायनो आं सानो जाहाथे जोंनि माबायाव जोङो रायज्लायनायबो जाखादों पार्टि वाइसै जों लाङा बेखिनि पार्टि वाइसै जों जेबो लाङाखै थेंक इउ